हेलो लोगोफोर आरोबाव मोनसे भिडिअ गोदान लानानै फैनोसैलाय नायनायनि सिगांनो आङो मोनसे खावलायो नोंथांमोनखौ गासैखौबो जाय जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामलाय साबस्क्राइबा गैथारा अननानै साबस्क्राइब खालामना होलाय दे बयबो फैदोलाय भिडिअखौ सुरु खालामसैलाय मोनसे जोंहा सिजन मोनसे मोनफैदों बिटिआर इलेक्सन लिडारफोरा एकेबारे गावजों गाव बियो बेखौ सियाल मावजि खालामलायनाय दिन पार्टी वाइज गिदिंलायनाय सान हर पार्टी जानाय सिजन मोनफैदों बिनि फंनैसो बाथ्रा जोङो सावरायनि आरो इसिबां गुरुत्व गोनां खोथाखौ मिन्थिया आङो जेसेबांखिनि मोनहायो जेसेबांखिनि नलेज दं बेखौल' बुंगोन बारा बुंफ्लांबा नोंथांमोना निमाहा खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय जा बिटिआरनि चिफफोरानो जा जिखुनु राजनितिकनि लिडार्सआनो जा गोबां गोदै बुंनानै जोंनि पाब्लिकफोरखौ बुरखायो आरो पाब्लिकफ्राबो ओरैबायदि बुरखायजायो माने सिगां माने सिंनिफोरखौ साननो रोङा बेनि थाखायनो आं बुङो जोंनि पाब्लिकफोरखौ साननानै ला दा हमनानै ला इलेक्सननि सिगांफोराव मेल मिटिंफोराव जोङो एमएलएफोरखौ लिंहरो चिफफोरखौ लिंहरनायाव मा भाषण होयो नैबे प्रमोद बिथांनि भाषणखौ खोनासंलाय फार्मार कार्ड पाइसे ने नाइ जितु आमार किसान जितु फार्मार कार्ड पाबो लागे प्रत्येकटो बेनिफिशियारि स्कीम बिलाक लास्ट माइलो लैके जाय प्ले आमार इटा अफिसार बिलाके काम करि आसे जायफोर स्कीमफोरनि खोथा बुंदों बे स्कीमा बिनि सरकारानो जा कंग्रेसआनो जा बीजेपीआनो जा बा बीपीएफआनो जा जिकुनु दलानो जा बे सरकारनि स्कीमखा बियो जेरै दा बैसो जाबा बिद्ध पेन्सन मोनो दा बिद्ध पेन्सनाथ' कुनु राजनितिजों खोथा गैया बे सरकारा बेखौ रुल बानायना दोनखादों सोरबा नेताया होबा बीजेपीनि नेताया होबा बीजेपीआ होबाय कंग्रेसनि नेताया होबा कंग्रेसना होबाय बेबायदिनो पाब्लिकफोरखौ फुस्लायो किन्तु बे स्कीमखा बियो मोनखानांगौ बे जेरैखि जाया मोनखायो बियो बेखौनो फुस्लायनानै होसिगोन जोंनि पाब्लिकफ्रा मा सानसिगोन जे उमुगा जोंनो बेखौ बानायनानै होबाय उमुगा जोंनो बेखौ लाबोनानै होफैबाय किन्तु बे नङा पाब्लिकआ नोंसोरो साननानै नाय जोङो पाब्लिकफोरा जुदि सेस्ता खालामोब्ला बे स्कीमखौ जों मोनखायो जोंनि खेथियकफोरनो बियो बेफोरखौनो लानानै गोबां फुस्लायो बे स्कीमखौ जों मोनखायो चिफफोरनि खोथायाव गोजाव नाङा 35 लाख बर'फोरनि बिटिआरनि खोथा बुंदों बे मानसिफोरनि सुबुंफोरनि बिनि खोथा साननो मालायखौ बुंदों किन्तु गाव सानदोंना सानाखै नायनायलाय बयबो जे मदद खालामदोंमोन बै समाव गोसोआव दं बयबो साफ्रोमबो न'खरानो बर' हारिफोरा बर'नि फिसा बर'नि बिमा बर' बिफा बर' बिबै बिबौ गासिबो जेरै माबायाव दङ बिसनाथ सारिआलियाव बर'फोर गहपुराव दङ बर'फोर बिसोरनि थाखाय सानदों जानो मात्र बिटिआरनि खोथा खुगायाव ओंखारो बिटिआरआवल' बर' दं जाहैबाय बर'आ बिटिआरआवल' दं बेलेगाव गैया दिनैसिमबो स्कुल कलेजनि खोथा बुङोब्लाथ' साननो थाङोब्ला बोरैबाथार एकदम बिराद दुखुनांथाव बाथ्रा दासिमबो इन्जुर गिजि स्कुलाव फरायनानै दं हादानाव दासिमबो होमबा सानना नाय बे खावसेल' बर'खौ साननानै गुबुनखौ बुंबा एखेसो किन्तु हाग्रामा महिलारिया जे मोजां आं बेखौबो बुङाखै बेबो बेनो बे साननो थाङोब्ला बियो बेखौ जेरै दा बुंबाय जे इसिबांखिनि बर'नि थाखाय साननाय गैया मानाय गैया खालि गिदिंनाय पार्टी जानाय लोंनाय जानाय बेखौल' बुंदों किन्तु मा साननो हादों देलाय रायजोफोर बुंलाय मा सानदों दे शान्ति लाबोदों होनदों नैबे भिडिअखौ नायबावलाय এই পৰিৱেশটো কেতিয়া আমাৰ পৰা দূৰত যাব কেতিয়া আমাৰ ভাল দিন আহিব কেতিয়া মানুহবিলাকে মুক্ত মনেৰে কোনো ভয় নোহোৱাকৈ দিনে ৰাতি ঘূৰিব পাৰিব এই কথাবিলাক আমি চিন্তা কৰিছিলোঁ আৰু 2009 চনৰ পৰা আৰম্ভ কৰি 2020 চনত শান্তি চুক্তি হ'ল যিমান অস্ত্ৰধাৰী সশস্ত্ৰ সংগ্ৰামী মূল খুঁটিলৈ আহিল আৰু যিসকলে অস্ত্ৰ লুকাই থৈছিলে সেই সকলো আজি লাইনত আহিব লগা হ'ল আজি কোকৰাঝাৰখনত আজি जितु आमार 16 आना हटेलत 11टा बजाলৈকে इलिस मास आरो भात पाय खोनाखाबाय दा हाथियार दोनखुमानायफोरखौ बोखांनानै शान्तियाव लाबोबाय बे खोथाखौ बुंदों साननो थाङोब्ला रायजोफोर साननानै नाय जाय समाव अशान्तिमोन बे अशान्तिया फैयामोनब्ला दिनै बिटिआरआबो फैनाय नङामोन अशान्तिखौ पाब्लिकआ सैनायनि थाखायसो बिटिआरखौ मोनदों मानो होनोब्ला
NDFB BLTफोरा हाथियार लायै लायै गिदिङामोनब्ला जुदि हाथियार लानानै जुदि संगठन दायामोनब्ला मिन्थिनायबो नङामोन खोमा मुम्बाइफोराव दिल्लीफोराव थाङोमोन बे थांनाय समावबो हजोंहाय जोंनि जाथिखौ सिनायामोन 2003-4फोराव 7फोराव बे समावबो खालि NDFB होनबासो मिथियोमोन होमबा सानना नाय जों गावनो जोंनि खोमाजोंनो खोनादों होमबा सानना नाय बेफोरो जुदि असान्ति फैयामोनब्ला मालाबाबो BTRC मोनफैनाय नङामोन खोमा साननानै नाय रायजोफोर दै साननानै नाय आरो जुदि माबा मोनसेफोर जुदि सानबावनाय दंबा गोरोन्थिफोर साननाय दंबा कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दे दा शिब बिथांमोननि सिङावबो माखासे लेफ्ट राइट आखाइ थायो आगदा आखाइ आगसि आखाइ थायो दा आगदा आखाइ आगसि आखाइफोरा सोरनि नामथ' आंथ' बुंला इसिबां लिडारफोर थायो माखासे पाब्लिकफोरनि गेजेरावबो आरोबाव बियो बेजों बारस्लायबाय थानायखौ खोनायो खिन्थु पाब्लिकफोरखौ आं बुङो जोंनि बर' हारिफोर बिसोरजों थांफानाङा मानो होनोब्ला बियो बेजों बारस्लायोबा बिसोरो सानदोंबा सोरबा सासे मानसि बारस्लायबानो बिसोरो देरहाया सोरबा सासे लिडार थांबानो देरहायो नामा देरहाया रावबो बे हारसिं भट होना देरहाहोनो हागोन नामा बियो बेजों बारस्लायबाय थानाय जोङो रादाबखौ गोबां खोनासंनो मोनो बिनि अनगायैथ' आरो बेलेग हाइलाइटथ' गैखाया बेल' बे उमुक लिडारा उमुकजों थांबाय उमुक लिडारा उमुकजों थांबाय मेगन सालायनाय माने बियो बेजों आं बुङो आइ आफा बिदा बिनानाव आबै आबौमोन गासैखौबो आं बुङो जाहाथे रावबो लिडारनि खिथाव थांफानाङा जोङो खौसेयै था सोरबा लिडारजों थांफानाय माने गावस्रानाय राजनितिकआव थांनाय माने गावस्रानाय मालाबाबो जौगानाय नङा बर'आ आरो रायजोफोर बेखौ साननाङा जे भट होनाङा बेखौ सापर्ट खालामनाङा आं बेखौ बुंजोबथाराखै जोंनि साननाया मा जानांगौ मिथिबाय जोंनि पाब्लिकफोरनि साननाया लोगोसे ज' जानांगौ लोगोसे ज' जानायखौसो सेस्था खालाम बयबो नाजालाय बिसोरो लिडारफोरा गावजों गाव मालाबाबो ज' जालायनो हास्थायनाय नङा खिन्थु जोङो बयबो रायजोफोरा जुदि ज' जायो होनबा बिसोरो मुसबुरि जाथारनांगोन मानो होनबा बिसोर गावसोर बोरै सरकार जानो बेनिखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे खौसेथि जानायखौ नाजा आरो बे नाजानायाव जोङो बयबो पाब्लिकआसो जोङो नाजानांगोन होमबासो बिसोरखौ जों खौसे खालामनो हासिगोन आरो नङाबा मालाबाबो हानाय नङा बिसोरखौ मानो होनोबा गोबां मानसिफ्रा बुङो गोबां गिदिर गोलावफ्रा बुङो जे खौसे जा खिन्थु बिसोरो मालाबाबो गनायनानै लायाखै आरो जों साननाय बायदिबाथ' गनायनायबो नङा बेनिखायनो बयबो जुदि पाब्लिकफोरा जुदि खौसे जानायखौ हास्थायो बेबायदि जुदि हास्थायोब्लासो गिजानि मोजां जानायनि लामायाव फैनो हागौ आरो बर'फ्रा जौगानायनि लामायाव फैनो हागौ आंनि साननाय मथेबा बे आरो थ' बाखि मानसिफ्रा मा सानो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरोना मा बायदिबा मोजां जागोन जोबनायाव आं बेनिखायनो बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिफोर गासैखौबो जेसेबां दङ बर' हारि गासैबो बियो बेजों पार्टि बाय ग्रुप जानायाव सापर्ट खालामनाङा रावबो बेखौसो हास्थाय जे लोगोसे ज' जानायखौसो हास्थाय आरो लोगोसे जानानै जाहाथे खौसेयै जों बर' हारिखौ फोजौलांनो हागोन आरो बिदिबासो जौगागोन बयबो लोगोसे जानांगोन आं बेखौनो बुङो धन्यबादसै जय बर' हारिनि